मा होनदो? बेखौ नुनानै दा हर सिङाव नुबा ओरैनोबा आंहा बाल्थिं लाना हासुखायो हरा। Hey guys, welcome back to my YouTube channel. Kalau for suddenly मोनसे फिसा प्लेन जाब्रबबाय माने जोङो मुनुजों माने शिलंआव एसे बेरायनाय लोगोफोर थांगासिनो आरोना माने आङो न'आव फैदोंमोन दै थ' बिनियाव आं लोगोफोरनि सोंबाय शिलंआव थांनो नामा होनबाय थ' बिबो अके जानायलाय एसे बेरायहैनोसै लोगोफोर थ' दायो आंजों लोगोसे दङ एमजे जोंनि लोगोफोरनि बेनो जाबाय अमियाम लेक थ' माने दैया एसे रानबाय आरोना माने लोगोफोरनि नायदो जाबोरखौ थ' नैबेनो जाबाय स्टार्टिं थ' बेनिफ्रायनो माने जों एसे दावखोनोसै आरोना बिजानिफ्राय बिजा शिलंआव बिजा दङ दा खनसे दावखोनोसै शिलंआव मारै मा गैया दिनै गिदिं नायलांजोबो थ' मेन लोगोफोर जों दायो शिलंआव थाङा माने शिलंनिफ्राय थांगोन फार्स्टलि जोङो स्टप खालामगोन दायो cherraponjiआव आरोना थ' निउ स्टार्ट नुदों कमेन्ट खालाम जाबाय दे थ' दायो निया दोङो जोंनिया भाइ एमजे जारिमाया लोगोफोरनि दायो जों सहैनोसै cherraponji आरो 20 किल'मिटारसो दंबावो आरोना ओमफ्राय लुक एट दा भिउ गाइस नै ओरैबायदि केनियन लोगोफोर बे केनियन थ' लोगोफोरनि बेनो जाबाय वान अफ दा बिगेस्ट केनियन इन दा वर्ल्ड हा बिजा मेघालयनि आरोना थ' दसे थांगौमोन लोगोफोर जोङो सहैनोसै बहा cherraponji फैबाय मोनदो बेयाव लोगोफोर दायो जों सफैबाय cherraponjiनि माने 7 सिस्टार वाटारफल दङ बेयाव दैयानो गैयानो थ' लोगोफोर नै दायो जोङो फैदों आरोना 7 सिस्टार वाटारफल नायनो थाखाय खिन्थु भाग्यआव गैया आरोना दै जेबो गैया थुबसेबो गैया माने सिरिदों एसे एनै सिरिदों बहुद फिसा माने बहुत गोजान ना बियो थ' नोंथांमोना फैनोबा अखा हानाय समाव फैबानो जाबाय नैफोरनो जायो आरोना 7 सिस्टार माने नैफोर माबायानो माने दै बाज्रामानो गिदिर जालाङो माने अखा हाबा आरो बेफोर नै लोगोफोर गाहायाव नायदो नै बा बिनि सिङाव बे वाटारफल नै बिनि सिङाव बे बिनि सिङाव बे बिनि सिङाव बे निजा दोङो बड'लेण्ड हिर' मिस्टार जेरि एमजे प्रम'सन खालामसोलायनाय माला अरमानि प्रम'सनलै माला कमल फेशन रङियानि टप होनजायो बर'फोरनि गेजेराव हलसेल दखाननि आदा हरनाय बियो मैया हाबबोनायाव जबरदस्ति हरबाय बे कमल माबानि एक्टरनि कमल एक्टर आरो फैसाबो हरफावबाय आदाया आदसा ओमफ्राय लोगोफोर नै आंनि निउ फेमिलि मेम्बार थ' मिया बेखौ लोगोफोर बायदों आरोना गुवाहाटियाव लादों बियो 4400 एक्जर एसे ब्रेन्डेड लास्राबाय जाहाथे मा होनदो लोगोफोर नै दायो जों जाखांबाय मोनसे हटेलाव आरोना ओमफ्राय लोगोफोर लुक एट दा भिउ ना गाइस माने हटेलनि बैजा आरोना माने हटेलाबो माने बिराद माबा दै माने बहुत गोजौ दं आरोना सिङाव बिराद गोथौ लोगोफोर जेबो गैया थ' लोगोफोर नायदो नै cherraponji थ' बिदि आरोना नै आर्टनि स्ट्राक्चारफोरा माने लेयार बाय लेयार लोगोफोर दायो नै सानसेट जागासिनो थ' बेखौ लोगोफोर दायो जों नायनो थांगासिनो आरोना थ' थाब फै लोगोफोर नै नायदो ओमफ्राय नै जोंनिया केमेरामेना मनु जी अभी आप जाएगा अभी तो नहीं पता लेकिन जहाँ पर सनसेट अभी सनसेट हो रहा है ना तो अभी सनसेट देखने के लिए लेट्स गो थ' लोगोफोर नैबेनो जाबाय cherraponjiनि सक जाय जायगायाव वर्ल्डनि भितरावनो लोगोफोर बांसिन अखा आरोना थ' गोदोनिफ्रायनो माने खोनाबाय थादोंमोन आरोना माने बिजाबफोराव माबाफोराव माने वर्ल्डनि भितरावनो बांसिन अखा हानाय जायगाया cherraponji थ' बे जायगायाव लोगोफोर दा जों नै बेरायगासिनो सानसेट नायगासिनो लोगोफोर दे थ' नै ओरैबायदि बरिया लोगोफोर गोजा जागासिनो आयै जारु आपेल बायदि लोगोफोर cherraponji थ' दायो जागासिनो सानसेट लोगोफोर देखायगासिनो आं लाबो केमेरा लाबो थ' लोगोफोर जागासिनो दायो लोगोफोर सानसेट हा होमबाबो जों मोजां नुवासै आरोना मानोना जोङो माने टपाव जों लोगोफोर गाखोनो नागिरो खिन्थु गासिबो टपावनो दङ काब्रिस्तान आरोना थ' बेनिखायनो जोंनिया मुनुआ गिगासिनो ओइयावबो दङ काब्रिस्तान जेखि जाया टपावनो जा लोगोफोर गासिबो काब्रिस्तान गोजा आरोना थ' मानो बिदि आं मिथिया खिन्थु गासिबो मानसि फबनाय दं मा होनदो मायासो बुंदों बियो मा होनदो
बेखौ नुनानै दा हर सिङाव नुबा ओरैनोबा आंहा बाल्थिं लाना हासुखायो हरा सागिद' लोगोफोर थ' दायो आं सहैबाय क'क्राझाराव ओमफ्राय जोङो नेक्स्टआव थांदोंमोन जों लोगोफोर माने लाइटलुम आरो ना थ' आं लास्ट पार्टिखौ होग्रोबाय आरो ना लाइटलुम लोगोफोर बेरायनायखौ आं गाबोन होनसै आरो ना गाबोननि नेक्स्ट भिडिअ थ' आं माने जोंनिया प्रि बैसागुनि थाखाय आं फैनो जाबाय क'क्राझाराव आरो ना माने वान डेयावनो जों लोगोफोर शिलं लाइटलुम बिदि बेरायना फैबाय आरो ना मेंजोब्बाय लोगोफोर वान डेयावनो आरो ना माने 500 किल'मिटार सालायनाय जाबाय आरो थांलाय फैलाय गासिबो थ' बेखायनो लोगोफोर आं गाबोन होगोन आं लाइटलुमनि भिडिअखौ थ' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै